जोबोर मोजां मोनदों नों माब्रै बाहागो लानायमोन आङो फार्स्टआवथ' आङो मा होनो अडिशन होनो सानदोंमोन ओमफ्रायहाय मोनसे श' जादोंमोन आरो फेशन फक' बासाम होननाय नगावहाय बेवहाय थांदोंमोन आङो ओमफ्राय बाव विनार जानायखाय आङो डाइरेक्ट एन्ट्रि मोनदों गवानि श'नि थाखाय ओमफ्राय बेयावनो थांबाय आङो साबेसे पार्टिसिपेट खालामदोंमोन गवायाव पार्टिसिपेटफ्राथ' जोबोर बुरजा दङमोन आसामनिफ्राय थांबाय आरो आङो ओमफ्राय हरैबो दंमोन गोबाङानो आसामनिफ्राय नों सासेल'मोन आसामनिफ्राय आं सासेल'मोन माने मिसनि सासे टिमनि सासे मिसेसनि सासे बिदिमोन नोंखौ सिगाङावहाय बेबायदि फेशन श'आव जे बाहागो लानांगौ सोर थुलुंगा होनाय बेखौ फार्स्टआव कलेज स्कुल आं हाबोमोन जे दाबो हाबखायो आरो ओमफ्राय बेवहाय बनजा मेम होननाय दंना बेयो मिस बड'लेण्डखौ मिथिगौ ना बेवहाय पार्टिसिपेट खालामनो आंखौहाय थिनदोंमोन आरो बेयाव खालामहैदोंमोन आङो ओमफ्राय बेनिफ्रायनो आंखौहाय सासे ग्रुमारा फसायनानै बिदिनो लांबाय थाबाय आरो ओमफ्राय बेनिफ्रायनो आं दा बेवहाय सफैबाय बेजों खनबेसे देरहानो हाखो बेजोंहाय दा खेनथाम खेनब्रैयानो जाबाय खनबा न'निफ्राय नों माबायदि हेफाजाब मोनाबा न'निफ्राय बांसिन नोंनि आइ बा आफाया माबायदि थुलुंगा होयो आइ आफाया जोबोर मोजाङै थुलुंगा होदों आंखौ फैसा गैयाबाबो गुबुननिफ्राय लानानैबाबो आंनो होदों मा बुंनो सानगोन जेनेबा बिदियाव बाहागो लानानै जे देरहासार जानो हायो बेनि थाखाय नोंनि नेक्स्ट माबाफोरखौ मा होनगोन दा नेक्स्ट जेनेरेसनखौ होनोबा माने गावनि गोसोनि खालाम नोंनावहाय मा हुनर दङ माने नोंनावहाय नों मा खालामनो गोसो जायो मोसानो गोसो जायो गान खननो गोसो जायो ना मा खालामनो गोसो जायो बेखौनो लांबाय था बेनो नोंखौहाय साख्रिनिफ्रायबो बांसिन मोजां लामायाव लांगोन बिसिमाव नों मा जेनेबा खस्थ' मोनबोखो माबायदि माबा मोनबोखो खस्थ'आथ' जोबोर मोनदों होननो हायो मानो होनबा बे खस्थ'आवहाय मदद खालामदों होनबा आबौ बालाय आरो आबौ बालायनि बिसिया जोंखौहाय जोबोर हेल्प खालामदों ओमफ्राय गामिनि मानसि आरो गोबां जाथिफ्राबो हेल्प खालामदों आरो आयंमोन दङ ओमफ्राय आदै मादैमोन मेरला दङ आरो बेयो एनके प्रडाक्शननि कुके हाजरिका ओमफ्राय कस्टेप नयगान हाजरिकाया माबादों अर्गानाइज खालामदों नोङो न'निफ्राय थांदों ना नोंखौ सोरबा बे मा होनना बुङो सोरबा लांदोंमोन जेनेबा माने आं डाइरेक्ट एन्ट्रि मोनदोंना ओमफ्रायहाय बे आंखौहाय जाय फोरोङो जाय टिचार बेबो बेयावनो थांखादोंमोन नालाय आङो बेजोंनो थांफादों नेक्स्ट टारगेटआ दा आंना मिस इन्डिया आरो मिस वार्ल्ड जानाय बेनि थाखाय माबायदि प्रिपारेसन जागोन बेनि थाखाय आङो दा एग्जामखौ एसे थाल लागोन आरो होमबाबो आं प्रेक्टिस खालामलांबाय थागोन आरो नेक्स्ट इयारावहाय आं बेखौहाय खालामथारगोन माबायदि मोनदों आङो गिबियावनो खुलुमबाय आं जोबोद गोजोननाय मोनदों आंनि फिसाया जे बेबायदि उइनार जाहैगोन आं बेखौ मालाबाबो सानफेराखैमोन आरो बेखौ सिगांग्रो माने लामा दिन्थिदों गावनि नैबे गसाइगाव कलेजावनो बे फरायो गावसिनि फोरोंगिरिफ्रानो बेखौ लांनाय बा लामा दिन्थिनाय बायदि जादों ओमफ्राय थाङै थाङै आंनि गथ'आ गुवाहाटीयावहाय नर्थ इस्ट फेशन श'आव माने खनब्रै माने फार्स्ट उइनार जाबाय बिनि उनाव गवा सेलेक्ट जाबाय आरो दिल्ली सेलेक्ट जाबाय ओमफ्राय दा गवाया जाग्रोबाय दा गवायाव जानायाव बियो फार्स्ट माने फार्स्ट उइनार जाबाय ओमफ्राय दा दिल्लीयाव दंबावोमोन नाथाय आं दिल्लीयाव दा गावहा नैबे मेट्रिक फरिखा होनांगौलाय फरिखा दं बेनि थाखाय आंबो थिनहरनो हालिया हयथ' देरहागौमोनलाय खोमा बेखौ बुंनो हालिया नाथाय दा गवायाव थांबाय बहायबो फार्स्ट उइनार जाबाय बेनो आं जोबोद गोसोआव माने गोजोननाय मोनदों आरो बेनि गेजेरावहाय आं हारसिङै बेखौ बेबायदि हेफाजाब होनो हायाखै आंहाथ' मानो होनोबा न'खराबो एसेबां मानि माबा नङा बेयाव आंनि जाथि खुरमा आरो आंनिनो न'खरनि आरो आंनिनो मा होनो लोगो हिसाबै बा न'खरनि जायो बयबो मिथिखागौ बाले होनबानो बयबो सिनायो बियो माने आंनि बे फिसाजोखौ बियो हाजासे बे मदद खालामदों आरो न'खरनि बिदा फंबाय जाथि खुरमा बिसोरो खालामदों आरो बेजों लोगोसे आरो जोंनिनो गसाइगावनि मानगोनां आदा जिरन MLA बिसोरबो एसे हेल्प खालामदों आरो मानगोनां आदा उकिल मुसाहारि बेबो एसेबाबो माने हेल्प खालामदों आरो आदा उकिल मुसाहारिया बुंदों दाखालि आं न'आव थांबा आं सम लानानै आयंखौ आं बरायबावगोन बे खोथाखौ बुंदों दा बराय बे उननि बाथ्रासै थेवबो आंनो खोथा होदों हिसाबै आं बेखौ जेखौ बुंजा हरदों आं बेखौ दा फोरमायनाय जाबाय आरो जों नुनो मोनो ओमफ्राय माने गोबां बिमा बिफाया गावबागाव फिसाजोखौ माने बाहेरायाव हगार हरनो साना ओमफ्राय नोंथांनि फिसाजोनि बाहेरायाव थांनानै बेबायदि उइनार जाबोनाय बेनि सायाव मा बुङो आंहा बे फिसा हिन्जावफोरनि सायाव माने जिखि माबा खामानियाव बेबायदि आगान सुरनायखौ आं हेंथा गैया मानो होनोबा जिखि हाबा मावा मानो साक्सेस खालामनो हायोबा बेयाव मोजां फिथाइ दं आरो मोजां गुन दं होननानै आं सानो आद्रा जाफुङाबासो बेखौ मानसिफोराबो गाज्रि हिसाबै सानो
आरो न'खरनि गार्जेनफ्राबो सानो साक्सेस जानायनि उनाव जेबो गाज्रि होननाय माबा फैया गिबि आङो बे समाव बड'लेण्ड रादाबखौ आङो साबायखर बावहरग्रोयो आरो लोगोसे दिनैनि जे प्रग्रामाव सफैनो हानाय जे आंनिनो फिसौखौ सानिया नार्जारि बिथांखौहाय बरायनायाव सफैनो हानाय साफ्रोमखौबो आं बे समाव हामबाय होनग्रोयो आङो सासे बिनि फिसौ जानायलाय आरो लोगोसे बे गसाइगाव ओनसोलाव दिनैहाय फार्स्ट टाइम बेबादि देरहानानै फैनायखाय जोंनि बे गसाइगाव ओनसोलनि थाखाय रायजो राजा आरो बयनिबो थाखाय जों दिनै गौरब होननानै सानना लानो हायो आरो लोगोसे दिनै जोंनि फिसौआ बेबादिसिम गोबां खस्थ'जोंहाय बेबादि सोरखिबोनो हानायनि थाखाय आं फिसौखौबो बे समाव रोजा रोजा हामबाय होनो मानोना फिसौआ गोबांथार खस्थ' जादोंमोन थाखा फैसानि प्रब्लेम जादोंमोन बेबादिनो गोबां मानसिफोर थाइसे थाइनै सहाय होनाय एबा हेफाजाब होनायजों बिथाङा दिनैसिम बेबादिसिम सफैबाय उथ्रिबाय आंबो हायाब्लाबो जा हायो आंबो हेल्प होबाय आरो लोगोसे जोंनिनो एरियानि जे एमएलए बिथांमोन बिसोरबो सहाय खालामहरदों एबा जोंनिनो बिथांमोन उकिल बिथांमोन दं EM बिसोरबो हेल्प खालामहरदों बेबायदि बयनिबो हेल्पजों दिनै बिसिमाव सफैनो हानायखाय आङो जोबोरै आङो गाव आं दिनै बिनि बिबौ जानायलाय आङो रंजाखांनाय मोनदों बेबायदि जोंनि गसाइगाव ओनसोलाव बेबायदि दिनैहाय देरहासार जाना फैनायनि थाखाय आरो लोगोसे आं खावलायहरदों जोंनिनो जे बिटिआर सरकारनिफ्राय जाहाथे बे फिसौनो आरो बेबायदिनो गोबां जाहाथे सहायता हेफाजाब होनानै आरो माने आवगायहोलांबावनो हायो गोबां खामानिफ्राव हेफाजाब होनो हायो मानोना थाखा फैसा बहुद प्रब्लेम बिसिनि न'खरा माने दिनैसिमाव जे सफैदों बेयाव जे बयनिबो एसे थाइसे थाइनैजों हेल्प होनायजों जे देरहाबाय आरो दिनै बेखौ लानानै आरो नेक्स्ट खेबाव जाहाथे जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय जाहाथे एसे हेल्प होगोन होननानै आं आसा खालामनाय थाबाय बे बिथांनि न'खराव बे फिसौनि थाखाय आरो बेबायदिनो आवगायलांहोनानै जाहाथे आरो जों बिनिफ्राय साबसिन जोंनि बे बिटिआराव जाहाथे गौरब मोनसे नामखौ लाबावनो हागोन होनना फोथायनाय थाबाय कन्टेस्ट जिखि हानाय गतिके बेबादि आरो सानियाखौ जों फोरोंगिरिफोरा जोङो थुलुंगा होखादोंमोन आरो सानिया नार्जारि